যত দফা হাম করে সুজেতে ইউটিউব চ্যানেल नायथ'नाय যত माराखिसिं दाखु बुफु जों फैलायनो हामबाय जों दिनै हायनाहाय जों दिनै सुबामुंनि मारुति फिलिपिका जों दिनै सिनि दफा हाम करे सुजेतनि ससाइटिनि प्रेसिडेन्ट बरंमोनां धीरेन देबबर्मानो सुबालायमानि नरनो किजा जों मांखलि फंनाय तै कक थाइसे थाइनि खोनालाय सारि गाहाम सिनि जत सिनि दफा हाम करे ससाइटिनि सिनि आदं संनो जों दिनै sini borong ganang sini dopha hamkrai society ni president sini borong ganang sar direni nukhungo phai sokpaija ketukma salromai bini logi song sak khamyang tongmani जों sini club ni bwkhaktwi जों je mansak tini oro kisisa bono sini dopha hamkrai society ni bwkhaktwi kisa जों subamung ti phailaimani hingke omo haikeno जों kwrwnglainai sini je jekunu sini je club ni borok kaisa hamya chugyang hangkangke जों तो कायसा सोसाइटी नो जों कायसा गाहाम खालायनायनि बागै दफानो गाहाम खालायनायनि बागै जों अमो कायसा अर्गानाइजेशन खालायजागौ हायनि बागैनो जों दिनै अर जोंनि बरन गोनां जोंनि प्रेसिडेन्ट नि लगी संनि हामियानो जों सुबाना फायलायगा अमो हायकेनो जों सुबाय थालायनाय सालब्रुम ब्रुम जों जे मानसाक इंगे जतनो नां कयनाय अमो हायकेनो जों गोरोंनाय दंनायनाय जोंनि क्लाब नि जतनो आदं सं नरक दिनै फाइ मानजा फायाबानो बुसकांनि साल नरबो फाइ मानजानो नांनाय अमो हायकेनो जों सिनि जे संगठननो जों तेब कुजुगत लांनायनाय हामबाय Ingkai norok je coba mani sudah nong club no sing de coba lai na club ni bade ono kuno lu je sapa no lukorok phai nong sankai norok bong no kai coba nya de जों अबोथ' सुदु सिन क्लाब सिमिया जों एन्टायर सिनि एरिया हाइकेबो जों सिनि एरिया नि बादेबो जों जुदिनो हामिया नि जुदिनो खानावि दं खांगाय जों सुबालाय दङ एबं जों सुबावैबो थानायाव माइकेनो जों मलब्रुम ब्रुम आच्छा हामबायनि सारना hingke norok nukna जों बबहाय kai जों lukorok no subai tong जों सुदु सिनि तिरपुरा जों सुदु सिनि दुस्की आमजायनो सिमिया जों सारा तिरपुरानि lukorok no जों कयनाय norok bo jodi अबहाय सुबा मुंनां tongkhai norok जोंनो जोंबाय गोदाल मानो बा जों रिंनि मानो हाय हिंके जों norok no सुबा मानि जों सुबाय ना जदि norok अबहाय सुबा मुं मारि जदि हामजागै tongkhai साजागै tongkhai norok sini o dapha hamkai sujeti youtube channel no subscribe khainadi tei bell icon no press khainadi dati no buini slai sikang o channel ni suba mung no norok naini musung thangkai tei abo haina ang koinai tebo जों सुदु सिनि o dapha hamkrai ni जों suba mung singya जों khela dula abo hairok ni bising tibo जों norok no teibo dal bidal जों samung sini o dapha hamkrai sujeti ni bising ti norok nainanai tei nuginanai hingke ang abono koinai norok jotono channel no subscribe nadi khainadi tei bell icon no press khainadi hambai